बेयाव हिन्जावनि केलेंकारियाव फासिबा बेखौ सोर सेभ खालामनो रायजो राजा खिन्थु गनायाखै नोंथांमोना गनायबाबो जों गनायबाबो खिन्थु बर' रायजो राजा गनायाखै आरो बिथांमोन बायदि मानसिया जुदि पावाराव फैयोब्ला बर' जातिनि बर' आइजोफोरनि बर' हिन्जावसाफोरनि बर' बिनानावफोरनि भबिष्यतआ मा जागोन कास्टम बायदि मानसिया हरफा थोल्लो लोंनानै बे बाथौ खेराइ रिजर्टआव थाग्रा बियो दिनै लिडारगिरि खालामनो फैयो बर' जातिखौ बिथाङा माला नेतृत्व होनो हागोन हरसे सानसे लोंनानै बर' जातिखौ नेतृत्व होनो नागिरबाथ' जानाय नङा बर' जातिया मोनसे सोद्रोम हारि संग्रामजों फैनाय हारि आं खोनानायावथ' बिथाङा बिटिआरआव भटारबो गैबावा बिथाङा बिटिआरआव गुलाय गुजाय खालामनानै गलाघाटआव मालाबा खारना थाहैगोन अब्ला जों गावजों गाव नांलायबाय थागोन नामा बिथांमोना बिटिआरआव बेले बेजे खालामनो होननानै फैयो बिथांमोना बिटिआरखौ इनकामनि सर्स होननानै खालामनो नागिरदों आरो बेनिखायनो जोंनि इयुथफोरखौ बिथांमोना डाइल्युट खालामनो नागिरो मिसलिड खालामनो नागिरो बेनिफ्राय बयबो सांग्रां जानांगोन आरो मिडियानि नोंथांमोनखौ आं खावलायदों खमसे खम कास्टम आरो बिक्रम दैमारि बिथांनिबो माबा माबि दंसै होनना खोनादों जाहाथे बिथांमोननि माबा माबि मोनबाबो मिडियानि सिङाव दामनो नाङा खारन बिथांमोनाबो बर' जों सिन्था खालामो जों सानो बिथांमोना बोरैबा जुदि बिदि माबा माबि केलेंकारियाव गोलैबाबो खमसे खम बिथांमोनखौ सेभ खालामनायाबो बर' मानसिफोरनि दायित्व दङ दा बिथांमोननिया माबा मोनसे फिसा क्लु मेसेज मोनबानो बेखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना बिराद गोजोननाय मोनो आरो मा लिरनो फोरोङो इउजि ब्रह्म बिथांमोना समालोचना खालामनो फावसाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ समालोचना खालामनो बिक्रम दैमारिया सोर एबसुखौ समालोचना खालामनो बिक्रम दैमारिया सोर कास्टम बसुमतारिया समायखाया मानोना बिथाङा एबसुनिफ्राय होखारजानाय एक्सपेल खालामजानाय मानसि गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आं जास्ट रिकुवेस्ट खालामदों बर' हिसाबै बिथांमोनखौ खमसे खम बर' जातिनि भबिष्यतखौ लानानै बर' जातिनि फिउचारखौ लानानै जाहाथे बिथांमोना खेला गेलेया आरो फैबाय थानाय समाव जाहाथे आं हाग्रामा महिलारि बिथांखौ मेसेज होदों जाहाथे बिथाङा हराव हारसिं बेरायनो नाङा खारन मोनसे समाव बिथाङा बिटिसिआव सिफ जाबोदोंमोन गतिके सोरबा माबाफोर खालामोबा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ खिन्थु बर' रायजो राजाया लानो हानाय नङा गतिके बिथाङा बहाबा थांबा पिएससिखौ लांफानांगौ मानोना नङाबा मानसिफ्रा चान्स लागोन नङाबाबो मालाबा जुदि बिथाङा सोरनिबा हाबखनबायोब्ला सोरबा हमनानै दुब दाब बुयोब्ला हिन्जावनि केलेंकारि दंबावो होनना जुदि बुङोबा बर' जातिनि थाखाय आरो खनसे लासिंसिं जाबावगोन नेक्स्ट टाइम जाहाथे बर' जातिया हाग्रामा महिलारि बिथांनि थाखाय लासिंसिं जाया बेनि थाखायनो आं खावलायदों थेंक इउ पलिटिकेल हिस्टरिखौ जुदि जों नायोब्ला नुयो जे रुलिं गभर्नमेन्टआ मालाबाबो बाइ इलेक्सनाव जेननो नागिरा गतिके बेयो जोंनि कनफार्म सिटखा जों बेयाव देरहाखानायखा दा जाय खालि रिजाल्ट डिक्लेरेसन होगोन बै खालि बयबो नेनानै थादो थ' बै खालि बयबो जिरायनानै मोजाङै रायलायनोसै गतिके देरहानायाथ' फिक्सानोखा दा जोङो मोनसे बाथ्राखौ फकास खालामदों जे रायजो राजाजों जोङो जायफ्रा सरकाराव दङ रायजो राजानि माखासे बाथ्राफोरखौ जों खोनासंनो बिथांमोनजों जों सावरायनो खाथियाव थांदों दर टु दर थांदों मानो थांदों जे थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा रायजो राजाजों खाथियाव थांनानै सावरायहैयाखैमोन दा बेनिखायनो जों सानदों जिहेतु हाग्रामा महिलारिया 17 बोसोर रायजो राजाखौ नायपात्ता खालामनानै खामानि मावबाय दा बेनिखायनो जों रायजो राजानि सुखु दुखुआव खाथियाव थांनानै रायलायहैदों आरो बे स्कपआवनो बाइ इलेक्सननि स्कपआवनो जों देरहाखागोन होनना मिथिनानैबो रायजो राजानि माबाफोर साजेसन दंबावो नामा जोंनि सायाव बेखौ लानो थाखाय जोङो दर टु दर थांगासिनो दङ आरो जों रायजो राजानिफ्राय जोबोद मोजां मदद मोनगासिनो दङ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ 4 बोसोराव रायजो राजानि थाखाय जेबो मावफुंना होआखै बिपिएफनि बाथ्रा रायलायजाला बिपिएफनि बस हाग्रामा महिलारिया नारि केलेंकारियाव फासिबाय गतिके दिनै बिपिएफनि बाथ्राबाथाय जोबोद लाजिनाय मोनो जानला मानला मानसि नङा बिटिसिनि सिगनेटरि सासेया जुदि हिन्जावनि केलेंकारियाव फासियोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथावसिन मा जानो हानाय फारसेथिं सासे बर' बिथाङाबो मोनसे समनि संग्रामि नेता सासे संग्रामि नेताखौ हिन्जावनि केलेंकारियाव बिदि इनभल्भ जानो थाखाय समाया मालाबाबो आरो जोंनि जेनेरेसना मा सोलोंगोन बुहुमाव जेसेबां बर' दङ बे बर'फोरखौ दिनै लासिंसिं फोनांबाय मानो फोनांखो दिनै बिटिसिनि सासे बारग' सिबा जुदि हिन्जावनि केलेंकारियाव रायजो राजाजों जुदि जबाबदिहि खालामजानो गोनां जायोब्ला बेनिख्रुइ लासिंसिंनि बाथ्रा मा थाबावनो हानाय साधारन मानसिबा आलादा बाथ्रामोन सोरबा बिक्रम दैमारिया जुदि हिन्जावनि केसाव हमजानायमोनब्ला कास्टम बसुमतारिया जुदि नारि केलेंकारियाव फासिनायब्ला कनसेप्टआव बेखौ बोरैबा बर' रायजो राजा निमाहा होनो हागौमोन हाग्रामा महिलारि बिथांखौथ' हाया मानोना बिथांमोना मोनसे सम बर' जातिखौ नेतृत्व होबोदोंमोन
दा कुइसना बेसो जे हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांनि जा दैदेनगिरिफोर बिपिएफआव दङ बिथांमोना बर' हारिखौ मा फोरोंनो नागिरदों बर' जातिनि भबिष्यतखौ मा खालामनो नागिरदों दा बिक्रम दैमारि बिथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों आं बिथांमोनखौ खावलायदों स्पेसियेलि कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि बिथांमोनखौ जे खमसे खम बिथांमोना बिथांमोननि बस हाग्रामा महिलारि बिथांखौ साजेसन होनांगौ जाहाथे हराव गावसोरनि पिएसअ आरो स्कट लायाब्लासिनो सोरनिबा न'आव सोरबा हिन्जावनि न'आव हौवा गैयै हिन्जावनि न'आव थांनानै जाहाथे सिखावफोरबायदि नुजाहैया बेयाव थांनानै ब्लेक डग लोंहैया बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों बिक्रम दैमारिया बिथाङा मोनसे अजद दिखांबावदों दि राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बियो आच्छा बिक्रम दैमारिया बर' जातियाव मा कन्ट्रिबिउसन दङ बिक्रम दैमारिया ना मोनसे समाव एनडिएफबिनि लिडारमोन ना दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारमोन ना बर' थुनलाइ आफादाव बिथाङा बिबान लाबोदोंमोन सोर बिक्रम दैमारिया थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबाबो बर' जातिनि बाथ्रा बुंबोआसै थाखानि गादियाव उन्दु उन्दु हटेलाव बेराय बेराय लैथोआव गोजोमनानै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जाय समाव बायो बे समाव गोदाव सोराव जानानै फाग्ला बायदि बुखुबाय थादों बिथांनि बाथ्राखौ बर' जातिया भेलु होगोन मा सोर बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ बिथाङा समालोचना खालामनो सोर दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि जारिमिनखौ बिथाङा मिथिना मिथिया दुलाराय बर' फरायसा आफादा मानो जोनोम जाखो दुलाराय बर' फरायसा आफादादि सान हर हारि थामोनथा जौगानायनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बेखौ बिक्रम दैमारिया मिथिया दा बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो मिडियायाव बांसिन सावरायनानै जायफोरा गावखौनो लिडार बा हिर'खौ जायनो नागिरो जायफोरा गावखौनो लिडार होनना जाहिर खालामनो नागिरो बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो सावरायैयानो मोजां बेफोरबायदि मानसिफोरा द्रामेबास मालाबा बहाबा थांनानै गाबफ्लानाय मेथाइ रोजाबफ्लानाय बेजों बर' जातिया सास्टेन जानो हाया जों बड'फानि आइडिअल'जि फिल'सफिजों थांगासिनो दङ जों दिनै राजनितियाव दङब्लाबो जों हारिनि बाथ्राखौ बुङाखै मिथिबायना बिथांमोना जेरैबायदि मा खालामदों बिथांमोना नाटक खालामदों जों बिदि नाटक खालामाखै जों रियेल सेन्सआव मावगासिनो दङ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै हारिनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे खालामगासिनो दङ दिनै बिक्रम दैमारिया नाटक खालामदों जों बिदि हारिखौ लानानै गेम गेलेयाखै नाटक खालामाखै बिक्रम दैमारिनि मोनफ्रोमबो बाथ्रायाव द्रामा हाबना थायो नाटक बिथाङा दिनै माबा मोनसे इसु नागिरबाय थायो सानफ्रोमबो नेगेटिभ सानफ्रोमबो सासे मानसियाथ' नेगेटिभिटि जानो हाया माबा मोनसेथ' मोजां खामानि मावदो खमसे खम प्रमद बर'आ सुपार 50थ' मावदो बेखौ मानो बिथाङा एप्रिसियेट खालामनो हाया जायफोर मानसिनि ब्रेनाव गुनजेर हाबबाय बिथांमोना बर' जातिखौ लानानै बारे बारे गले गले इमसनेल ब्लेकमेल खालामगासिनो दं जों बिथांमोननि बायदि हारिखौ थगायनानै राजनिति खालामनो नागिराखै बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मा खालामखो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसिनि गेटआव बिटिआरनि गेटआव बर' हांखोजों गांनो बर'नि रावा जोंनानै थाथों अरायसम होननानै लिरबाय लोगो लोगो देरहासार बसुमतारी बिथाङा फायरायाव जाग्राफोरनो बुंना होनानै मिडियायाव दावराव खालामबाय मानोथो बर'आल'सो लिरनो मोननांगौ होननानै बुंबाय अब्ला जोंनि मानसियानो हारिनि उल्था खामानि मावनाय जायाखै होनबा जिथिया गहपुरनि मानसिफोरखौ जोंजों लोगोसे सरजाबनानै जोङो खामानि मावनो नागिरो बिथांमोनखौ गावनि असे जाति भाइ हिसाबै लानानै खामानि मावनो नागिरो अब्लानो बिक्रम दैमारिमोन बायदि मानसिया कास्टम बसुमतारी बायदि मानसिया इमसनेल ब्लेकमेल खालामनानै जोंसो जातिनि खामानि मावदो होननानै बिथांमोना बुंनो नागिरो बिथांमोना मिथिया जे धेमाजिनि गहपुरनि मानसिफोरनि कन्ट्रिबिउसन बिथांमोना मिथिया बिथांमोना बुजिया सानफ्रोमबो बिथांमोना बुङो जे प्रमद बर'आ जेबो मावाखै आच्चा नोंथांमोना जुदि 17 बोसोर एसेबां खामानि मावनाय मोनब्ला दिनै मानो खामानिफ्रा थालांखो कुइसना बेसो जुदि नोंथांमोनानो गासैखौबो मावजोबदोंमोनब्ला दिनै मानो खामानिफ्रा थालांखो जोंथ' मावनो गोनां जेबोआनो थानो गोनां जायामोन दिनै बर'फोरा जे हानि पट्टा गैयामोन थांनाय 17 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जे बर' मानसिफ्रा हानि पट्टा मोन्दों बेखौ मानो बिक्रम दैमारि बिथाङा बुंनो हाया कास्टम बसुमतारी बिथाङा मानो बुंनो हाया जे बिथाङा गावनि बर'नि बिनानाव गावनि फिसाजो सोमोन्दोनि हिन्जावसाजों गाज्रि सोमोन्दो खालामनानै देहायारि सोमोन्दो खालामनानै बे हिन्जावसानि केरियारखौ मानो बरबाद खालामखो बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी दिनैनि तारिखआव मानो बुंनो हाया बिथांमोना सानफ्रोमबो जातीयताबादनि बाथ्रा बड' नेसनेलिजमनि बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना ब्लेकमेल खालामनो नागिरो आसरित बाथ्रा आरो बिथांमोननि जि माने गेम प्लान इमसनेल ब्लेकमेल खालामनो नागिरनाय बर' जातिखौ बिथांमोना सांग्रां जानाया मोजां आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो बुंदोंमोन जायफोरा जातिनि सुथुर जायफोरा जोलैनि हांगार बिथांमोनखौ सिला मेगनजों नोजोर होनांगौ बर'फ्रा होननानै बे बिक्रम होननाय मानसि सोरबा हाग्रामा महिलारि होननाय मानसि सोरबा कास्टम बसुमतारी होननाय मानसिफोरखौ बर' रायजो राजाया दिनै सिला मेगनजों नायनाया प्रयजन दङ माखासे मानसिफ्रा बुंबावदों
गोबां बाथ्रा दंमोन आं बुंनो गोसो गैयामोन खिन्थु बिथांमोननि जि थिफुदला आखु बिथांमोना मालाबा लक्ष्मण रेखा पार जानानै गावसोरखौ बर' जातिनि हर्ता कर्ता गार्जेन बायदि बिथांमोना देखायनो नागिरो बेयावसो जों बाथ्राखौ बुंनो गोनां जादों माखासेया बुंदों जे कास्टम बायदिनो हाग्रामा महिलारियाबो एखे हाग्रामा महिलारि बिथाङा हिन्जावनि केलेंकारि थानायनि थाखायनो कास्टम बसुमतारियाबो दङ बिफाया जेरै फिसाज्लाया बिदि मानसिफ्रा सावरायदों आं रंगुल बर'आ बुङाखै रायजोफ्रा सावरायदों आं माखासे गामिफ्राव बेरायनानै खोनादों आं बिथांमोननि जानानै डिफेन्स होदों हाग्रामा महिलारि बिथांखौ बिदि बुंनो नाङा जों दुखु मोनो बर' मानसि हिसाबै जाबायबा जाबाय आरो होननानै जों बुंदोंमोन खिन्थु बर' मानसिफ्राथ' मानियाखै मानो मानिनो जाय मानसिया मोनसे समाव बिएलटिखौ दैदेनदोंमोन बर'नि संग्रामखौ दैदेनदोंमोन बेबायदि मानसिया जुदि नारि केलेंकारियाव हिन्जावनि केलेंकारियाव फासिबा बेखौ सोर एक्सेप्ट खालामनो रायजो राजाया खिन्थु गनायाखै नोंथांमोना गनायबाबो जों गनायबाबो खिन्थु बर' रायजो राजाया गनायाखै आरो बिथांमोन बायदि मानसिया जुदि पावाराव फैयोब्ला